जोबनानै गैयै बिथिङाव बेलेग जायनि न'खराव बे गोनांथि बेफोरखौ जोंनो मोनसे माबायानो थानांगौ कनस्टिटिउसन बायदि मोनसे न'खराव सासे साख्रि मोनथारनांगोन बिसोरो सासे गेलेग्रा सासे मोसाग्रा सासे आबादारि खालामनो नाजानाय थानांगौ आरो बे फेसिलिटिखौ न'खरनो होनांगौ आरो मोनफ्रोमबो न'खरनो होमबासो हारिया गेरेमसा जागोनलाय होमबासो जौगानाय हारि जागोनलाय गेलेग्राबो थानांगोन ओमफ्राय हारिमुनिया कम्पालसरि जानांगोन आरो जुदि न'खराव फरियाल जाबा गथ'बो थानांगोन आरो बेबो जोंनाव फिसाबो थांबाय आरो बे माबा मोसायोब्ला जों गोसो होनानै थांना थानो हानांगोन।